मा आजामोन दा मोनबाय हाब दाना गोदान ड्रेस गानग्रा जाथारबायब्रा बियो गाना थायो नामा सुखिदार साख्रि मोनलायनानै हाब आंनिख्रुइ जाम्बासिना सुखिदार साख्रि मोनलायलायबावबाय आरो बे पेपारा मा जाखो एसामिस पेपारलायबाव बर' मिडियाम फरायनाय मानसियानो एसामिस फरायनो रोंगौ नोङो बिदन मला थोनसो लादां एलपि पास जायै मानसियानो बाब आंखौ थगायलायबावो होद जाम्बा नों बायदि एखे ड्रेसखौ गानग्रा नंलालै आं फैसा जाबाय जोंहा गरिब नालाय बेखौ गानाबा माखौथो गाननो जोंलाय हंला हमख्रबले हमख्रब केमेरा खेबनो हंला हंबालै मा खालामनो नागिरदों जयनि आं फैसासो लाबोदों मेकआपसो खालामदोंलै केमेरा खेबनो बर' मिडियाम फरायनाय मानसियानो एसामिस पेपार फरायलायबावो र' थाथ' केमेरा लायदां हमथा हंला मोजाङै नायलाय र' Mekaloi hajeni cecaku pura kangse janaku karena ni bala jateng dariku piri karena le makeup sepuluh